जिगुजौ 1500 रां नगद बान्था देरहागिरिफोरा बान्था होनाय जादों। दा दिनैनि बे फरायसा आफादा बर' माहारिखौ गेरेमसा माहारि दाफुंनांगौनि थाखाय गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन मिसन फोसावबोबाय थादों। दा बेबायदिनो गेरेमसा बर' माहारि दानांगौखौ बिथा खालामनानै दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय बोसोरनिफ्राय उन्दै उन्दै फरायसाफोरखौ फरायनायजों लोगोसेनो जे गावनि इयुन जिउखौबो गोजोनै दानानै लानो हायो आरो बेखौ नोजोर बोनानै आन्डार 13 फुटबलखौ थांनाय बोसोरनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादा खुंबाय थानाय जादोंमोन। दा बिनिनो देग्लाय नैथि बोसोर आरो बे नैथि बोसोराव देग्लायनि जि नैथि बड'फा मिसन फर सास्टेनेबल चेन्जखौ लानानै जि आन्डार 13 फुटबल टुर्नामेन्ट खालामबाय थादों, बेखौ सनितपुर जिल्लानिनो नैबे सिङाव थानाय बातासगुरि मिलन हाइ स्कुलाव थांनाय 2 अक्ट'बर खालि बेखेवजेननाय जादोंमोन आरो बे बेखेवजेननाय हाबाफारिया गोबां गाजा गोमजानि गेजेरजों जाफुंदोंमोन। आरो दिनै बे हाबाफारिखौ रायजो राजाफ्राबो एबसुनि मिसन भिजनखौ बरायनायनि गेजेरजों गाव गावनि बेसेन गोनां समखौ दोनथ'नानैब्लाबो जे बिथांमोना गेलेगिरि बिथांमोनखौ थुलुंगा होफैनायखौ नुनो मोननाय जादों। दिनैनि जि गेलेनायाव जायफोरा देरहासार जागोन, बिथांमोना बबेयाव गेलेहैगोन आरो बिथांमोननि जि देरहानायनि जि प्राइज, बेयो मा जागोन? दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मोनसे नैथि जे आन्डार 13 फुटबल टुर्नामेन्ट, बियो दिनै आसाम नाङैनो मोनथाम जनाव दिनै क्वार्टार फाइनाला सोलिगासिनो दङ। बेबायदिनो ए ग्रुप हिसाबै बा ए जनाव हिसाबै नोङो दायो बाक्सा जिल्लायाव खुंबाय थानाय जादों आरो बिदिनो बि जन हिसाबै सनितपुर डिस्ट्रिक्टआवबो दिनै क्वार्टार फाइनाल जाबाय थादों। आरो बे समाव दिनैनि नैबे बि जननि जि सनितपुर डिस्ट्रिक्टआव जाबाय थानाय आन्डार 13 फुटबल टुर्नामेन्ट, जे बेयाव अदालगुरि आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआ दिनै गेलेबाय थादों। दासिमाव अदालगुरि डिस्ट्रिक्टआ गलथामाव बिश्वनाथ गलब्रैयाव बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआव फेजेननानै दङ। जे नैबे थांनाय 2 अक्ट'निफ्रायनो बेयाव जे गेलेनाया जागासिनो दं, बेयाव ओनसोलनि रायजो राजाफ्रा गोबां लोब लोब फैना बाहागो लाफैगासिनो दं। दा नोंथाङा बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ मा बुंगोन? दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जों जोबोद गोजोननाय दं, मानो होनबा दुलाराय बर' फरायसा आफादा जि मोनसे मिसनखौ लानानै उन जोलैखौ जि गोजों ब्राइट फिउचार खालामनांगौनि थाखाय जि मोनसे मिसन लादों, बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि मिसनखौ रायजो राजाफ्रा जोबोद गेबेङै हमदांनो हादों आरो मोजाङै बुजिदों। आरो बेखायनो रायजो राजाफ्रा गावनि बेसेन गोनां समखौ दोनथ'नानैब्लाबो जे आबादनि मावनायनि समब्लाबो बा गावबा गाव गुबुन गुबुन खोब मोनसे बेक्तित्व बेस्थ' जिबनखौ लानानैबाबो जे मानसिफ्रा जिहेथु गावनि जिउखौ दैदेनलाङो, अब्लाबो बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादनि नैबे मिसनखौ भिजनखौ आजावनानै बिथांमोना थांनाय 2 अक्ट'बरनिफ्रायनो दिनैसिमबो रोजा रोजा बर' सुबुंफ्रा बाहागो लानानै बे थुलुंगा होफैनायखौ नुनो मोननाय जादों। बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बिराद जर'खायै सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय रायजो राजाफोरनिसिम रोजा रोजा साबायखर बावहरबाय। नोंथांमोना जे बे हाबाफारिखौ खुंगासिनो दङ, बे खुंनायनि गेजेरजों नोंथांमोना माबाफोर मोजां फिथाइनि मिजिं थिदों नामा? दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय बोसोराव खुंजेनदोंमोनब्लाबो जे थांनाय बोसोरनि सेथि जे आन्डार 13 फुटबल टुर्नामेन्ट, जे बिनि गेजेरजों बिराद जों जाफुंसारनाय मोनदों आरो मोजां मोजां गथ'फोरखौ फैबाय थानाय समाव आन्डार 17आव गेलेहोनांगौनि थाखाय बेखौ प्रिपेरेसन खालामगोन। आरो फैबाय थानाय समाव जे मोनफ्रोमबो दुलाराय बर' फरायसा आफादनि मिसन भिजना जाहाथे मोनफ्रोमबो गामियाव थाङो, मोनफ्रोमबो ओनसोलाव थाङो आरो मोनफ्रोमबो जिल्लायावनो बे जाहाथे मोजाङै गेलेजायो, जे बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावलांबाय थागोन। दिनैनि गेलेनाय, बे गेलेनायनि गेजेरजों खायसे गेलेगिरिफोरा देरहासार जाबाय, खायसे जेनबाय, बिथांमोननि सायाव नोंथाङा? दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै आरो बेखौनो बुंगोन जे जायफोर बिथांमोना दिनै क्वार्टार फाइनालसिम जे सफैनो हाबाय, बिथांमोननि मोननैबो हान्जायानो जोबोद मोजां गेलेनो हादों आरो गेलेनो हानायनि गेजेरजोंसो जे बिथांमोना दिनै क्वार्टार फाइनालसिम फैनो हादों। दा गेलेनायनि गेजेरजों बा गेलेनायाव बा गेमाव नोङो जेननाय आरो देरहानाय थाखायो। अब्लाबो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जे देरहानाय जि मोनसे ग्रुप बा देरहानाय जिल्लानिफ्रायबो जों मोजां मोजां गथ'फोरखौ सेलेक्ट खालामगोन आरो जायफोर माबा मोनसे जाहोनाव माबा मोनसे बबेबा मोनसे जिल्लाया जेनलांबाय, अब्लाबो बैनिफ्राय मोजां मोजां गथ'फोरखौ सेलेक्ट खालामनानै जों आन्डार 17नि थाखाय दुलाराय बर' फरायसाफ्रा बिथांमोनखौ।